उदालगुरि जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद खाग्राबारि दखरा एबसु बिथांमोना रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बिथांमोना दिनै फालिदों आरो बिथांमोना गोदोनिफ्रायनो फालि देग्लाय 29 बोसोराव आगान होबाय आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायजोंनो बिथांमोना गेवलां मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ बेखेवगिरि महरै बेखेवनो खावलायदोंमोन बे लेखायैनो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो गोथौयै फोथायो मोनसे हारिया बुहुमाव हारि महरै आबुं सिनायथि मोननांगौब्ला बिनि राव बिनि थुनलाइ बिनि बिजों आरो बिनि हारिमुवा जौगासारनांगोन आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे आबुं माहारि महरै जों गायसननो थाखायनो जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे माहारियारि फोरबो महरै जों फालिनो थाखाय जों खावलायबोदों आरो बेजोंनो रंजालि बैसागु फोरबो फालिथायजोंनो बर'फोरा जे मोनसे सोदोमस्रि गोनां माहारि बेयो जोङो बेखौ जोङो बुहुमाव जों गायसननो नागिरदों आरो बे फोरबोआ मोनसे रंजाथाइ फोरबोल' नङा बे फोरबोआ बर' हारिनि मोनसे सिनायथि बर' हारिनि मोनसे दावगानायजों सोमोन्दो दङ ओंखायनो बे फोरबोखौ बयबो जेराव बर' माहारिया दङ बिथांमोनखौ जोङो फालिनो जों खावलायदों आरो जोंनि फालिनो खावलायनाय लेखायैनो आसामनि खना खनला थानाय बर' हारिफ्रा बेखौ गाजा गोमजायै फालिदों आं सानो बे फालिनायनि गेजेरजोंनो रंजालि बैसागु फालिनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन हारि माहारि रायजो जानाय बिथांमोननि गेजेराव गोजोन खौसेथिया फैगोन आरो बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो जों गोदान बोसोर होननानै बुङो आरो बे गोदान बोसोरावनो जों बर'फ्रा आबादजोंनो जोङो सोनारनानै थायो बैसागो फालिनाय फोरबो फालिनायनि उनावनो जोङो आबादथिलियाव जों मावनो थांगोन आरो गोदान मोनसे जोङो जोंनि जिउखौ सामलायनो थाखाय जों जुरिजेनो आं सानो बे फोरबोखौ जों गाजा गोमजायै फालिनानै फैबाय थानाय समफोराव बर' हारिया जौगानायनि फारसे जोङो दावगालांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो आरो बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आं बेनि थाखाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरिमोनखौ आङो गोरबोजों साबायखर बावहरबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो बिथाङानो बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ बाउसोमलांदोंमोन जायखौ जोङो बर' हारिनि बिफा बड'फा होननानै बुङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा 1990 मायथाइनि 1 मे अर्थात दिनैनि सानाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि रुंसारि सानाव बिथांनि सोरगोआरि गोजोन जिउमानि थाखाय आं आनान गसाइनाव आरज गाबो आरो बिथाङा जोंखौ मोनसे खोथाखौ बुंलांदों दे आं थैनायाव आंहा जेबो दुखु गैया नाथाय आंनि थैनायजों आंनि सान्थौ आरो सानस्रिया थैफालाङोब्लासो आंहा हाजासे हांमा थागोननानै बिथाङा जोंखौ बुंलांदों ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथाङा जि मोनसे आद्रा सिमां नुलांदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो बिथांनि आद्रा सिमांखौ जों आबुं महर होनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जोंनि बर' हारिनि जायफोर सुबुं दङ बिथांमोनखौ रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे माहारियारि फोरबो हिसाबै जोङो फालिनो खावलायदों आरो बर' हारिनि साफ्रोम सुबुंफोरखौ बर' हारिखौ जौगालांनो थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों आं सानो जों बयबो खौसेयै खामानि मावोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बे आद्रा सिमाङा मोगथां महर जागोन होननानै जों फोथायनाय दङ। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्टफुड आखाइजों बानायनाय ग्रिन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।